नेशनल यूनिटी डे सानजों लोब्बा लानानै 64 नं BN बर्मा हाउली SSP बाइक रैली खालामदों। सरदार वल्लभ भाई पटेलनि जोनोम सानखौ हादरनाङैनो नेशनल यूनिटी डे सान महरै फालिनायखौ नुनो मोन्दों। बिथांनि जोनोम सानखौ लोब्बा लानानै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 64 नं BN बर्मा हाउली SSB रैखाथि बादायावबो नेशनल यूनिटी डे सानखौ फालिदों। निकासी हालामनि दारागावआव थानाय SSB बादायाव फालिनाय बे सानजों लोब्बा लानानै बिथांमोनहा दारागाव केम्पनिफ्राय हाउली केम्पसिम फ्लेग बेनार लाना बाइक रैली खालामनानै हादरनि खौसेथि बेनि सायाव रायजोफोरनि गेजेराव सांग्रांथि खालामनायखौ नुनो मोनो। बे बाइक रैली खालामनायखौ फ्लेग अफ खालामनानै बेखेवनानै होयो 64 नं BN बर्मा हाउली SSB नि कमान्डेन्ट NK थामता बिथाङा। बे बाइक रैलीखौ फ्लेग अफ खालामना भारत सरकारा सरदार वल्लभ भाई पटेलनि जोनोम सान फालिनायाव साफ्रोमबो नोगोरारिखौ बाहागो लानो खावलायनायजों लोगोसे जोंनि खौसेथि आरो गोसोआ गोजौ जानानै थाबाय थायो बेखौ मिजिंथियो। बे बाइक रैली खालामनायाव दारागाव केम्पजों लोगोसे उत्तर कोसी आमगुरि केम्पनि SSB फाइकिफोरजों लोगोसे दारागाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। लोग जानते हैं इन आज़ाद की बात जो हमारे पहले गृह मंत्री थे सरदार वल्लभ भाई पटेल 31 अक्टूबर को हर साल उनका जन्मदिवस मनाया जा रहा है और यह राष्ट्रीय एकता के रूप में मनाया जा रहा है। हम लोग सभी कल साइकिल रैली के द्वारा आज मोटरसाइकिल के द्वारा 64वीं वाहिनी सशस्त्र सीमा बल के पूरे कर्मी हमारे पास लगभग 30 बाइकर्स हैं जिसमें से दो बैठे हुए हैं और यह रैली हमारी BOP दारा से लेकर के बटेन तक जाएगी। हमारी इस रैली में आज 64वीं वाहिनी की BOP आमगुड़ी BOP उत्तर कोची और दारा 3 शामिल हैं। इसके साथ ही साथ यहाँ की लोकल जनता भी हमें साथ दे रही है। ये बड़े खुशी की बात है कि हर कोई इस राष्ट्रीय एकता दिवस को बड़े उत्साह के साथ मनाने जा रहे हैं। हम जनता का भी आभार प्रकट करते हैं जिन्होंने हमें इस रैली में आकर साथ दिया। मैं सभी को एक संदेश देना चाहता हूं कि हमारी वर्तमान सरकार जो इस प्रकार के आयोजन कर रही हैं उनको बढ़ चढ़ कर हिस्सा लें ताकि हम अपने राष्ट्रीय एकता के साथ ही साथ सबका मनोबल ऊंचा हो सके और ये दृढ़ संकल्प लेते हैं कि जो हम कल संकल्प लेंगे उसके आधार पर सब लोग इस कार्य को पूर्ण करने में सहयोग देंगे। इसके साथ ही साथ आज हमारी मोटरसाइकिल रैली ख़त्म हो जाएगी। कल हम आम जनता के साथ कुछ दौड़ भी करेंगे, फिर उसके बाद एक जगह शपथ भी लेंगे। शाम को फिर हमारा मार्च पास्ट भी होगा और जनता के साथ रह के चेन लिंक भी हम एक बनाएंगे ताकि एकता का प्रतीक हम सबको दे सकें। यही हमारा आज का मुख्य उद्देश्य है। हमारी यहाँ से बाइक रैली दारा से आमगुड़ी से और उत्तर कोची BOP की मोटरसाइकिल रैली मुसलपुर डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर तक हमारे साथ रहेगी। उसके बाद मुसलपुर से आगे हम जाएंगे। मेरे पास अपने वाहिनी के 20 बाइक हैं। एक आगे हमने एस्कॉर्ट गाड़ी लगा रखी, पीछे एम्बुलेंस भी लगा रखी है, उसके साथ ही साथ सपोर्ट में एक गाड़ी और लगा रखी है। मैं टीम के साथ पूरा चल रहा हूँ। हमारी एक नई लोकेशन है बरामा, वहाँ से होते हुए हम अपने बटालियन को पथारकुची पाठशाला भवानीपुर होते हुए और गुआगाछा एक हमारा लोकेशन पड़ता है, वहाँ से जाते हुए हाउली तक जाएंगे। आज का हमारा यही डेस्टिनेशन है। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA MSc BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन।
हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव एम ए खालामनाय लोगोआव BA D.Ed डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दानबान्थाखौ 9निफ्राय 12,000नि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बेनि दानबान्थाखौ 8निफ्राय 10,000नि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।